समायनाखौ लोगो मोनजेननायनिफ्रायनो आंनि गोसोआ मानो उसु गुदुं मोनबाय दं। आं बेखौ मोजां मोनबाय। आं बेखौ लेंहरना आंनि गोसोनि खोथाखौ फोरमायनांसिगोन। आं बेखौ फन हरना दिनैनो लोगो हमनांसिगोन। हेल' समायना ना नों? औ आं समायना। आं सोरां। अ मा खबर? समायना आं नोंखौ लोगो हमनो हागोन नामा? अ मानो हाया जानो। नाथाय अबाव लोगो हमगोन? दाखालि नोंखौ लोगो हमनाय जायगायाव फैबानो जाबाय। औ जागोन दे। दे होमबालाय। सोरां नेनाया गोबाव जाबाय नामा? आंबो दासो सफैखादों। अ नंगौ नामा? दे दानिया बुंदो आंखौ लिंहरनायनि जाहोना मामोन? गैलालै एबार मा होनबावनांगौ जाखो दे। ओइ सोरां मा जाखो? माखौ सानहाबबाय थाखो? जेबो जायाखै। दे होमबा बुंदो मानो लिंहरनायमोन? समायना नों आंनि बेस्ट फ्रेन्ड जानो हागोन नामा? बेखौ बुंनोनो लोगो हमलाय नामा? फनावबाबो बुंजायोमोन ना। हमबायब्रा ओरैनो। दे दानिया बुंदो जागोन ना आंनि बेस्ट फ्रेन्ड? आं दा माबोरै बुंबावगोन सोरां? आं दि नोंखौ जिउनि लोगोरिसो खालामनो सानदोंमोन। समायना मा जाखो? हागोन दा जानो? औ हागोन मानो हाया जानो। दे होमबालाय जों सानैया दिनैनिफ्राय बेस्ट फ्रेन्ड, अके? अके। सोराङा गावनि गोसोनि खोथाखौ बुंनो हायैयावसो बेस्ट फ्रेन्ड बुंनांगौ जायाखैथ'। बे आंखौ बेस्ट फ्रेन्ड बनायमारनो सानमारदोंमोनबा फनावबाबो बुंजागौमोन ना। बे आंखौ मोजां मोनखायो। नाथाय बेनि गोसोनि खोथाखौ बोरै मिथिगोन? मोनसे आइडिया, बेखौ खेबसे लोगो हमना आनजाद नायनांसिगोन। हेलौ सोरां, आंखौ दानो जोंहानि लांगोना मोखाङाव लोगो हमफैलाय। 1 hour later. औ समायना मा खोथामोन? सोरां आं दा मा होनना खोथाबावनो? मा खोथा समायना? बुंनो हालाय। सोरां जोंहा बे जायगाखौ गारनानै आबैमोननि जायगायाव थाहैसिगोन। मा? दे सोरां नों थादो। समायना मा जाखो सोरां? समायना जों सानैया गोबां दिन लोगो मोनलायबाय, नाथाय आं आंनि गोसोनि खोथाखौ नोंनि सिगाङाव मालाबाबो बुंना लानो हायासै। नोंबो नोंनि गोसोनि खोथाखौ मालाबाबो बुङासै। समायना आं नोंखौ जि दिननिफ्राय लोगो मोनजेनदोंमोन बे दिननिफ्रायनो मानोबा आंनि गोसोआ नोंखौल' नागिरो। समायना I love you too समायना। आंबो नोंखौ जि दिननिफ्रायनो लोगो मोनजेनदोंमोन बे दिननिफ्रायनो आंनि गोसोआबो मानोबा नोंखौल' नागिरो। माने?